एसेल' नङा पेन्सना बुरजा मोनो जोंनि मामिया गभर्नमेन्ट एमप्लयिमोन नालाय बुरजा मोनो आरोना दा आङो बिब' हिसाबै वेस्ट जाजानो बायो आरोना आङो बेखौ गोदाव सोराव इउज खालामजानो बायो आरोना दा इसिबां बुरजा फैसाखौ बियो बिदि गोदाव सोराव वेस्ट खालामजोबोबा ओरैनो बेखाराव आं दाबो थैनानै थाबा आं सानथामसो जाबा बिदिबो जाखांखाबाय आं सानथाम बेदाव लोमजानानै थाबो रावबो आंखौ न'नि मानसिफोर नायफैया आं न' सिङाव थाबाबो ओंखायनो आङो न'आवबो थानो गोसो गैखाला जेरखम बिसोर टर्चार खालामो आंखौ खुलुमबाय गिबियाव फिटांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनै आङो आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय जाय भिडिअखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दंखायो आरो बे भिडिअआ सिगांनिफ्रायनो गोसारगासिनो दंखायो बिथांमोनानो जाहैबाय नैबे मानै मावजि बुन्दि आङो बेसोर मानै मावजि बुन्दिनि सोमोन्दै दिनै भिडिअखौहाय लानानै फैनाय जादों रायजोफोर अखा नायनानै मबाइल खेवब्लानो बिसोरनि भिडिअ बिब' बिनानाव असे बिसोर सानैजों नांज्लायलायनायनि भिडिअ दा बेखौ नायनो बानानै फेसबुक खुलिबानो बिसिनि भिडिअ नुयो मबाइल दांब्लानो अपेन खालामब्लानो बिसिनि भिडिअ नुयो बेखौ नायनो बानानै आं फाइनालि बे सानै बिब' बिनानावनि भिडिअखौहाय लानानै फैनाय जादों मिथिबाय दा रायजोफोर माने एसेबो गियान गैया बिसोर सानैयानो आरो बिब'आथ' बिब'खा बेखौथ' जों मिथिखागौखा बयबो मिथिखायो माबायदि आखल आखुनि माबायदि अगियाननि हिनजाव जों बेखौहाय बयबो मिथिखागौ आरो लोगोसे नोंथांमोना बिनि जे बिनानाव सनिया कुइननि जे बिनानाव बिनि आखल आखुखौबो नोंसोरो मिथिखायो जानो हागौ एसेबो लाजिनो रोङा दिनै बिसोर बिब' बिनानाव सानैजोंहाय आलासि जालायनानैहाय ओंखाम मोनजादों मोनजायाखै ना बेदर मोनजादों मोनजायाखै होजादों होजायाखै बेखौहाय बिसोरो सावरायनानैहाय ससियेल मिडियायाव मा मोनखो ना ससियेल मिडियाखौहाय गावनि बिमा बिफाया बानायनानै दोनखानाय मोनसे कम्पानिसो होननानै सानबाय नामा ससियेल मिडियाखौहाय गावसिनिल' होननानै सानबाय नामा सनिया कुइनमोन नालाय लाजिखोना लाजिदाया नोंसोरलाय मा इसिबां गियान गैथारि मानसिलै नोंसोरलाय आयु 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 थोस मा मोनखो दिनै नोंसोरो बिब' बिनानाव सानैजोंहाय ससियेल मिडियायावहाय नांज्लायलायनानैहाय ससियेल मिडियायावहाय बेनिफ्राय बैयाव बैनिफ्राय बेयावहाय नोंसोरो असे बिब' बिनानावजोंनो सैमा मावजिफोर बायदि अरज्लायनानैहाय दिनै ससियेल मिडियायाव नायग्रा मानसिफ्रा नोंसोरनि थाखाय मा जेंना सुस्रांनानै होखो सोरबायदि मानसिया नोंसिनि बेफोरबायदि नांज्लायलायनायखौ मोजां मोनदों कमेन्टआव होलाय रायजो राजाफ्रा मा सानदों सनिया कुइनमोननि बेबायदि तामाशा गेलेनायखौ ससियेल मिडियायाव दिनैबो नाय बेनो गाबोनबो नाय बेनो बेसे नायनाय नोंसिनि दाब्ले दुब्ले नाब्ले गुरब्ले मोखांफ्राखौलाय हा गन्थंफ्रानो एकदमबारे गोदोदलायनाय नाब्लेब्ले दाब्ले दुब्ले बेखायनो लाजिनो रोङा नामा नोंसोरलाय गन्थङा एसे थानाय मोनब्ला एसे लाजिग्रा जागौमोन नाथाय गन्थंबो गैया आखलबो गैया गियानबो गैया साननोबो हनोबो रोङा माबायदि हिनजाव नोंसोरलाय हा एसेबो लाजिनो रोङा सोर बिमा बिफाया नोंसोरबायदि हिनजावखौहाय जोनोम होखोब्रा थोस बेबायदि फिसाखौहाय सोरबायदि बिमा बिफाया जोनोम होखो बिमा बिफा जाथि खुरमाया दिनै लाजिदोंना लाजियाखै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि गावनि न'खरनि काहानि गावनि बिब' बिनानाव असे नांज्लायज्लायनाय बेफोरखौहाय ससियेल मिडियायाव होनो नोंसोर लाजिदोंना लाजियाखै आंथ' ओंखारनायनो नङा न'निफ्रायनो बेफोरबायदि जुदि होबथानांगौब्ला दिनै ससियेल मिडियाखौ माथो होननानै साननो नोंसोरलाय ससियेल मिडियायाव बेफोरबायदि नांज्लायनायखौहाय होयोब्ला नोंसिनि थाखाय सोरबा सासे सुबुङा माबा मोनसे मोजां बोसोन होगोन होननानै साननो नामा कमेन्टफोरखौहाय नाय नोंसोरो माबायदि कमेन्ट होयो आंथ' ओरैबायदि लाजिनाय मोनखायो नायनानैहाय दाख्लिनिफ्रायनो नायगासिनो दङ दे आङो सनिया कुइन आरो बिनि बिनानाव बिसोर सानैजोंहाय नांज्लायज्लायनाय
बिगुमै सैयानो ना बेदर जाहोआनो हाबनो होआनो आलासि जानो थांनायाव नायानो मा खोथा बेफोरलाय बेखौ ससियेल मिडियायाव होयो सोरबा खर' गाज्रियासो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्राखौ होयो मिथिबाय दा एसे साननो हनो सोलोंब्रा खमसे खम लाजिनो सोलों मेरला मानसिफ्रा गन्थं दाब्ले दङ नोंसोरनिफ्राय दाब्लेसिन नाब्ले नुब्लेनो गुरब्ले गुरब्लानो थेवबो बिसोरबो लाजिनानैहाय ससियेल मिडियायाव गाव गावनि न'खरनि काहानिखौ बिब' बिनानावजों जाद्लायनाय नांज्लायनाय बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियायाव हगारा नाथाय नोंसोर सानैया मावजि बुन्दिफोर बायदि सासे हौवाखौनो मासे मावजि बुन्दाखौहाय सेलायनाय बायदि अरज्लायलायबाय थानायखौसो आं नुबाय थादों जेरैहाय मावजि मानै बुन्दिब्ला मासे जोलाखौहाय सेलायलायो अरज्लायलायो नेरलायलायो बेफोरबायदिसो आं नुदों नोंसोरखौहाय मानो एसे लाजि रोङा आं बुङा सानदोंमोन दै मानोना बिसिनि महर मुस्रिखौ सेहेराखौ आङो ससियेल मिडियायावहाय खुलिब्लानो नुनायखाय आं नायनो बाबाय मिथिबाय दा दिनैबो खुलियो बिसोरखौनो नुयो गाबोनबो खुलियो बिसोरखौनो नुयो बेनिफ्राय बैयाव बारस्लायजोब्बाय बिसिनि भिडिअआ दा फाइनालि आङो बिसोरखौहाय रायनो थाखाय ससियेल मिडियायावहाय फैबाय रायजोफोर मिथिबाय दा ओरैबायदि असाइसखा खोथायानो गैखाया मिथिबाय दा दा बे खोथाखौहाय नोंसोरो जुदि सुज्लायज्लायनानै लानो गोसोब्ला अफलाइनजोंहाय मबाइलजों मबाइल रायज्लायलायनानैहाय फन खालामलायनानै मोजाङै मोजां सुज्लायज्लायनानै ला गोरोबज्लायनानै ला मानिथ' अनलाइन बिलाय मानिथ' ससियेल मिडिया बिलाय ससियेल मिडिया नोम्फानि नामा नोंसोरल' बाहायनोहाय नोंसोरल' बाहायनाय बायदि मोनदों नामा नोंसोरलाय ससियेल मिडियाखौलाय हा बे ससियेल मिडियानि फेसबुक पेज इउटुब चेनेला नोंनि नोम्फा बानायनानै होखानाय नामा साला लाजिनो रोङि गियान गैयि साला मान सनमान मिथिनो रोङि माबायदि हिनजावलै बिसोरलाय आयौ सिगां आमेरिका हौवाजोंहाय एंगार जाबाय दा हांगार बायदि सासे गथ' जोलैनि हांगार थालांबाय दासिमबो लाजिनो रोङा नोङो सनिया कुइन नों बायदि इसिबां गियान गैथारि हिनजावखौहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय माबोरै जोनोम होआलै एसेल' सिरि थायो मास मोननै मोनथाम थाखायल' अब्लानो आरोबाव ससियेल मिडियायावहाय भाइरेल ओंखारो जाहोना मा इउटुब चेनेल ग्र' खालामनायनि थाखाय ना गावनि मान सनमानखौहाय खहा खालामनानै लानो थाखाय हा सनिया कुइन आं नोंखौ बुंदों सनिया कुइन आरो सनिया कुइननि बिनानाव गुरब्ला ससियेल मिडियायावहाय नुजानो लाजियाखै मा बाथ्रा बेलाय बिब'जोंहाय नायजायैखौनो ससियेल मिडियायाव होनाय आलासि जाहैनायावहाय बेदर मोनजायैनि बिगुमै इनकार खालामनायखौनो ससियेल मिडियायाव होनाय माबायदि गियानि हिनजाव जागोन बेफोरलाय दे सानना नायलाय नोंसोर आं जोबोद लाजिनाय मोनदों दे रायजोफोर आं बिसिनि भिडिअखौ हगारनांगौ होननाबो आं साना दे आङो बिसोरनि पिक्सारखौ लानानैनो आङो माखासे बाथ्राखौहाय बुंनानै होबाय रायजोफोर साफ्रोमबो रायजो राजाया बयबो मोनथिखाबाय दे सनिया कुइननि बिनानावा मा बुंदों आरो सनिया कुइनआ मा बुंनानै गाबगुलायदों बाथ्राया सिम्पोल नोंसोर सानैजों बिब' बिनानावजों नांलायलायदों बेखौ ससियेल मिडियायाव मानो हगारखो ससियेल मिडियानि मानसिफ्रा नोंसोरनि नांज्लायनायखौहाय माब्लाबाबो सुस्रांनानै होआ नोंसिनि सानैजों अरज्लायलायनायखौ न'खरनि जेंनाखौ ससियेल मिडियानि मानसिफ्रा माब्लाबाबो फोसाबना होनाय नङा यानिखि गाज्रिसो बांसिन खालामनानै होगोन दा बेखौ साननाया मोजां सनिया कुइन मिथिबाय दा आरो सनिया कुइननि बिनानाव नोंसोर सानैबो बेबायदि ससियेल मिडियायाव गावनि न'खरनि काहानि असे बिब' बिनानाव नोंसोरो हा दा असे बिब' बिनानाव जासेयावबो
माब्रै नोंसोरलाय गावसिनि मान सन्मानखौहाय खहा खालामनानै लानो सानखो ससियेल मिडियायाव होनानै ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्म बेखौहाय सारा मुलुगावनो बयबो इउज खालामो दा बेयावहाय मोजां गाज्रि कमेन्टआ बयनिबो गोसोआवहाय सानखांनाय फैनानैहाय नोंसोरनि केरेक्टारफोरखौहाय मोजां मोनाबो जानो हागौ आरो नोंसिनि जे बुंनाय राव बे रावा ससियेल मिडियायाव होथावनायानो नङा गावनि न'खरनिनो काहानि असे बिब' बिनानाव असे थैनिनो बिनानाव आरो बिब' दा बे काहानिखौ माबोरै ससियेल मिडियायाव होखो लाजिदो एसे लाजिनो सोलोंदो सिगां जा जानानै थांबाय स्रि स्राय थानानैहाय दानि गोदान हौवाजोंहाय रायजो जानानै थादो मानोथो एसेबो गियान गैथारि जाखो नोंसोरलाय नोंसोर बायदिखौहाय नोंखौहाय फांसन एरियायावबो लिंहरलायो अब्लाबो नोंहा एसेबो गियान गैया साननो हनो रोङा नोङो सासे गथ'नि बिमा जालायनानैहाय हा मा एसे लाजि रोङा नोंसोरलाय जिखि जादोला आंखौ गाज्रिमोन दामोन आं ससियेल मिडियायावहाय नोंसिनि केरेक्टारखौ नायनो बाबाय बेखायनो आंबो भिडिअ लाबोनानै होनाय जाबाय रायजोफोर मिथिबाय दा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों।